गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ खामाय गैया दामाय गैया उदां सिंगोरा आंलाय उदां सिंगोरा आंलाय उदां सिंगोरा माथो खालामबावनो आंखो हैसना साख्रि गैया बाख्रि गैया बेखार सेंग्रा आंलाय बेखार सेंग्रा आंलाय बेखार सेंग्रा ओरैनो थास्लायस्लाय गोसो होथोनाय खामानि मावनोसै आं जिराय जिराय माथो रावबो सिख्ला माथो भेकेन्सि गैया माथो मोननो थाङा हालाय हाफाय गोसो थोनाय नागिरनायाव मेंथारबाय आं गैयाथाय गैया गोसो थोनाय कन्ट्राक्टब्लाबो मावथारसिगौ आं बाराब्ला बे संसाराव नाङैयासो होंगो दोंगो नांगौआ गैया हाबाब नांगौआ गैया हाबाब नांगौआ गैया ब्रा जानांथारो उखैयाब्लाबो उखैनाया मोनजाथारा फिबायब्लाबो बेनो संसार नामा बेनो नेम नामा बेनो धोरोम नामा हालाय हाफाय गोसो थोनाय नागिरनायाव मेंथारबाय आं गैयाथाय गैया बालन्दाखौब्लाबो फाख्रायसिगौ आंना बे संसाराव गाज्रियासो होंगो दोंगो मोजाङा गैया हाबाब मोजाङा गैया हाबाब मोजाङा गैया ब्रा जुलि जायो गोसो गैयाब्लाबो जायनो नांगौ जुलि जाया हास्थायोब्लाबो बेनो संसार नामा बेनो नेम नामा बेनो धोरोम नामा गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें गोदोना फंलें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ
गालांखो नों सना बोजों उरायलांखो बोजों गालांखो नों सना बोजों उरायलांखो गोदाव सोराव आंखौ मानो गालांखोनो गिलु बालु बे माया थिलिया गिलु बालु बे माया थिलिया सना ओ सना सना ओ सना बबेहाय गालांखो नों आंनि जिउनि सना जिउनि सना ओ सना जिउनि सना ओ सना नागिरगोन नोंखौ सना मुलुग गिदिं गिदिं नागिरगोन नोंखौ सना मुलुग गिदिं गिदिं जोमै बार अखोरां अखाफोर हाथरखि जोमै बार अखोरां अखाफोर हाथरखि बयनावबो सोंगोन आं बबाव दं जिउनि सना सना ओ सना सना ओ सना बबेहाय गालांखो नों आंनि जिउनि सना जिउनि सना ओ सना जिउनि सना ओ सना नोंखौ गोसोखांना नोंनि मुंखौ लिरना नोंनि सावगारिखौ बिखायाव बोजबना जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि नोंखौ सिमां नुना नोंनि खोथा सानना नोंनि अननायखौ आं सना गोसोखांना जायो आंबो देवानि सना आंबो फागिलि जायो आंबो देवानि सना आंबो फागिलि
हास्थायबायोमोन नोंसोराव फाग्लि बादि गोदाव सोराव नागिरबायो अराय खाथियाव नोंखौ गोसोखांना नोंनि मुंखौ लिरना नोंनि सावगारिखौ बिखायाव बोजबना जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि फागला गोसोआनो गोसोखांबायल' थायो खुरिया गोरबोआनो हास्थायबायल' थायो मादि जाखो बे गोसोआ खावजाबायसो नामा नोंजों मादि जाखो बे गोरबोआ लांजाबायसो नामा नोंजों नोंखौ गोसोखांना नोंनि मुंखौ लिरना नोंनि सावगारिखौ बिखायाव बोजबना जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि नोंखौ सिमां नुना नोंनि खोथा सानना नोंनि अननायखौ आं सना गोसोखांना जायो आंबो दिवानि सना आंबो फागिलि जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि जायो आंबो दिवानि सना आंबो फागिलि जायो आं हारसिं हारसिं मानोबा खुसि खुसि मा नायगिरदों नानि मा नायगिरदों नानि नायगिरदों नानि मा नायगिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नायगिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नायगिरदों मा नायगिरदों नानि मा नायगिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नायगिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नायगिरदों खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि
जों लागोननि हाग्रायाव हयले गिथाव बाथावखा खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि हाग्रायाव हयले लेवार गोजाजों खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि हाग्रायाव हयले गिथाव बाथावखा खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि हाग्रायाव हयले लेवार गोजाजों मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि सेंग्राफ्रा हयले खर' गाज्रिजों खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि सेंग्राफ्रा हयले नायखोमाग्राजों खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि सेंग्राफ्रा हयले खर' गाज्रिजों खिनोबा खिनो फायखानायावनो खिनानै फैखानानि जों लागोननि सेंग्राफ्रा हयले नायखोमाग्राजों मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों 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 सोरखौबा नायै नायै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव सिखोना बहा थांनो साइकेलजों आजोरि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नायै नायै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव
फिर बिरलांबाय नोंनि फास्रा ख्लाब ख्लिब जोंख्लाबबाय नोंनि गहेना फिर बिरलांबाय नोंनि फास्रा ख्लाब ख्लिब जोंख्लाबबाय नोंनि गहेना आय' नों बेसे समायना आरोबाव गाब गाहोबाय सानजानि आलाय आर'नाइ मिनिसुनि महर बेसां बेसां मेगन आदै मद बिखा फांथां खानाय रुमाल मिनिसुनि महर बेसां बेसां मेगन आदै मद बिखा फांथां खानाय रुमाल हे जाखो नों बबे जायगानि थांगोन नों बबे जायगायाव अन्नानै फोरमायलां नोंनि थं थानायनि मोजां गाज्रि सावरायलायनि ससे लामा थांफादिनि जारौ फुंनि समाव दासान नों आंखौ एदावदों महरावसो नोंनि गोमोदों दासान नों आंखौ एदावदों महरावसो नोंनि गोमोदों दासान नों आंखौ जंखायदों आयनायावसो नोंनि मुहिदों खालामनि माहा नोंना बिबाय राहा ससे लामा हान्थिनायनि नोंजों थांखिसिम सहैनायनि जारौ फुंनि समाव ओइ सिखोना बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नायै नायै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव ओइ सिखोना बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नायै नायै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय गोसोजों गोसो सिरि सिरियै मोजां मोनलायनायाव मोखाङाव महर मोनबाय सिमाङा मोखां जाबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय गोसोजों गोसो सिरि सिरियै मोजां मोनलायनाया मोखाङाव महर मोनबाय सिमाङा मोगथां जाबाय मिथिस्लाबै माब्रैबा राजधानी ट्रेना सौग्रावलायबाय
मिथिस्लाबै माब्रैबा राजधानी ट्रेना सौग्रावलायबाय जों सानैनि गेजेराव अर जोंलावबाय मिथिस्लाबै माब्रैबा राजधानी ट्रेना सौग्रावलायबाय जों सानैनि गेजेराव अर खामलावबाय सायख'बाय नोंखौ सायख'बाय नोंखौ जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय थाखि-थुखियै माब्रैबा ब्रह्मपुत्र ट्रेना सौग्रावलायबाय थाखि-थुखियै माब्रैबा ब्रह्मपुत्र ट्रेना सौग्रावलायबाय जों सानैनि मेगननि नोजोरा मुहिनि नांलायबाय थाखि-थुखियै माब्रैबा ब्रह्मपुत्र ट्रेना सौग्रावलायबाय जों सानैनि गेजेराव हायना नांलायबाय सायख'बाय आंलाय नोंखौ सायख'बाय आंलाय नोंखौ जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय गोसोजों गोसो सिरि सिरियै मोजां मोनलायनाया मोखाङाव महर मोनबाय सिमाङा मोखां जाबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय गोसोजों गोसो सिरि सिरियै मोजां मोनलायनाया मोखाङाव महर मोनबाय सिमाङा मोगथां जाबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों आराम मोनलायबाय सावगारि नों गोसो एलबामनि सावगारि नों गोसो एलबामनि अनसुलि महर नोंनि गलाब बिबारनि मुसुखाबादि नोंनि महरा मुसुखाबादि नोंनि महरा जाखांफैयो गोसोनि अनसुलि बिमाया सोरजियामोन सोंगौ मोनजावलिया गोसोआ थायो मा
मानो नों गोसो दरसियै फोरमायहर नों दाउ मैनानि रैसुमै गारांजों सोर अनसुलि गोसोआव सोरजियामोन मोनथिनो हास्थायो बायलं गोसोआव सिमां मोगथां गेलेफैयो नों आंगो अनसुलिनि महर जानानै सावगारि नों गोसो एलबामनि सावगारि नों गोसो एलबामनि अनसुलि महर नोंनि गलाब बिबारनि मुसुखाबादि नोंनि महरा मुसुखाबादि नोंनि महरा जाखांफैयो गोसोनि बोजबना लागोन गोरबो बिखाजों रैसुमै गारांजों नोंनि फोरमायनायखौ मोगथां जिउआव मोननो हास्थायनानै सान हर सान्दुं अखा बावगोमालाङो अरायबो हास्थायो नों अनसुलाखौ आंगो जिउनि जोहोलाव महरै माब्लादि जाफुंगोन आंनि बे गोसोनि लुबैनाय हास्थायनाया सावगारि नङा नों आंनि जिउनि अनजालिसो मुसुखा नङा नों आंनि गोरबोनि अनजालुसो सावगारि नों गोसो एलबामनि सावगारि नों गोसो एलबामनि अनसुलि महर नोंनि गलाब बिबारनि मुसुखाबादि नोंनि महरा मुसुखाबादि नोंनि महरा जाखांफैयो गोसोनि आयनाया दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै ओइ अनजालि माखौ नों जिंगासिदों ओइ अनजालि सोरखौ नों गोसोखांदों दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै ओइ अनजालि माखौ नों जिंगासिदों ओइ अनजालि सोरखौ नों गोसोखांदों
हनै नों फैलाव दुब्लियाव बयबो मुखुब हनै मावनाय दांनायाव नायहर हनै नों फैलाव दुब्लियाव बयबो मुखुब हनै मावनाय दांनायाव लावखार गथ'आबो बिफां सायायाव जिरायना सिफुंनि देंखो दामदों लावखार गथ'आबो बिफां सायायाव जिरायना सिफुंनि देंखो दामदों नोंहालाय मानोथो हारसिं सिरियै नोंहालाय मानोथो हारसिं सिरियै ओइ अनजालि माखौ नों जिंगासिदों ओइ अनजालि सोरखौ नों गोसोखांदों फोरमाय आंनो नों दाहा दंबोला आंखौ दासान नों गुबुन होननानै फोरमाय आंनो नों दाहा दंबोला आंखौ दासान नों गुबुन होननानै राहा नायगिरनायनि आंनो हो खाबु सुस्रांना होनायनि नोंनि दाहाखौ राहा नायगिरनायनि आंनो हो खाबु सुस्रांना होनायनि नोंनि दाहाखौ दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै दैसा सेरनि बोरियाव जिरायना गोमजोरै ओइ अनजालि माखौ नों जिंगासिदों ओइ अनजालि सोरखौ नों गोसोखांदों